दा गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो मनीषा नार्जारी YouTube चेनेलाव बयखौ बरायहरबाय। लोगोफोरनि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। जों दा सासे आदाखौ लोगो हमहैनो नागिरदों आरो आब'खौ फार्स्ट टाइम दिनैसो लोगो मोनबाय। बुंदो गथ'आ सिगांनिफ्रायनो एकदम कमेन्ट हरबाय थायो एकदम लोगो हमनो ओमफ्राय दिनैहाय लोगो हममारबाय आरोना एकदम जोंनि खाथिनो मिथिबाय जोंनि मा होनोमोनलाय जोंनि न'नि दाबनैसो मा होनो गामि बारनानैनो मोनो आरोना जों थाङोना खोदोमथला बाजार बे खाथियावनो आरोना गाबोन खोदोमथला बाजार गाबोनना समबार ना ओमफ्राय दिनै लोगो मोनथारबाय आरोना एकदम खाथिनो गथ'आ एकदम मोजांथार गथ'आ गुफुरनो आहासो गोसोम जाहैबाय थानानै गोसोम जाबाय गुफुरखा नङा गोसोम जाथारबाय गोसोम नङा। ओमफ्राय मा भिडिअ बानायो नोङो? आं बिदिनो संनायबो लाबोयो एखमबा ओमफ्राय एखमबा बेरायहैनाय मानाय ब्लग लाबोलाबायो आरो फेमिलि ब्लग लाबोबाय थादे फेमिलि ब्लग बिराद मोजां मोनो नायनो मानसिफ्रा ना नोंथांमोना मम' जाहैनो नागिरदों लोगोफोर दखानाव जोबोर गोथाव मोनो नोबाव पक'रि हमजादों पक'रि जोंहा बिनानावनि अननायाव चिकेन पक'रा चिकेन पक'रा जाबाय माबा माबि जाबाय आरो मम' जाबाय चिकेन पक'रा जाबाय बिराद बिजि ना ओइ बेस्थ' दाम दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों। दा गिबियावनो खुलुमबाय बयनिसिमबो मनीषा नार्जारी YouTube चेनेलाव बयखौ बरायहरबाय। दा माने फाइनाली दिनै लोगो मोनबाय सिस्टार मनीषा थ' गोजोननाय मोनदों माने दहायनो फैदों आरो फैनाया बेनिफ्राय जों एसे माने रायज्लायबाय पार्सनेल जिहेथु जों माने भिडिअ लाबोआसै बेखौ जों दा एसे नुजाबाय। नोंथांमोनाबो जाय नायदों एसे सापर्ट खालामना हो शेयार खालामना हो साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामनानै थुला थुसि एकदम जिब्रा होजोब नोंथांमोना माबाफोर बुंबावो? आदाखौ दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरो लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय आरो मा एसे गोजोनो जेरै सरलपारायाव दुगैनो गोजोनो आरो आच्छा गोजोनो दुगैनो दाबो थ' बेनोसै बिथाङा जेनेबा फैदों आं बिनि थाखाय आंबो जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ दानावा एकदम फेमिलि ब्लग लाबोगोन नायबाय था आरोना साबस्क्राइबार खालामनानै दोन होनबा नुबाय थागोन मा भिडिअ लाबोयो थ' आंनिथिंनिफ्रायबो माने थेंक इउ हा जेन माने लोगो हमनो फैदों लोगो हमबाय रायज्लायबाय माने गोजोनबाय मोजां नांबाय नङा होमबा बेनि थाखायबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरो नों माबाफोर बुङो? बुंखाबाय दहायो दोङो जिङाव येल' दोङो नुदों दा माने गोमो औ थ' बेनोसै आरो थाबैनो लोगो मोनबावगोन नेक्स्टआव औ आरो माने सिगांनिफ्रायनो लोगो हमनो होननानै एसे बुङोमोन माने जोंबो माने एसे गोजानमोन नालाय डिसटेन्सआ फैनो हाया थांनो हाया ओंखायनो दिनै माने एसे खाथियाव खाथियाव फैबाय नालाय दा बर्थमान आं दंफैयो चिरां डिस्ट्रिक्टआवहा माने लोगो मोनलायबाय बिदिनो रायज्लायलायबाय गोजोन बाजार बेनोसै जाय नायदों नोंथांमोना एसे सापर्ट खालामदो नङा होमबा जायफोरा साबस्क्राइब खालामाखै खालामना लादो लाइक खालाम बेनोसै आरो ना थ' आरो नों माबाफोर बुंबावो? दा बेनोसै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो लाभ इउ खुलुमबाय।
एसे खाथियाव फैलाय एकदम नालाय आर'नाइ लाबोथारलायबाय सथिबो बिनानावा मा बुंबावनो आरो बहुद गोजोननाय मोनबाय आरो ना होनबाय माबायदि जोंनि बर'जों बर' इसेबां अनलायलायो मा बुंबावनो आरो माने आं जे बुंथ'ला आरोना आं बेखौनो बुंनोसै आरोना दहाय बुंखाबाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच नोंथांनिसिम नोंथांमोनहाबो जायफोर नायदों जायफ्रा साबसक्राइब खालामाखै खालामना लाबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय बिराद गोसो गुदुं आरो ना आरो जोंनि बर'नि थेखौथ' मिथिखायो बेसेबां गुदुं एकदम जायखौ नाजायो बेखौ हासिल खालामखागोन आरो नाजालांथागोन नोंथांमोननि सापर्टआव ना दा नोंथांमोननि सापर्ट नांथारगौ आरो ना बिरादनो ओंखायनो अननानै सापर्ट खालाम आरो ना जों बुजिनांसिगौमोन दे बिदिबा औ